Video sini nengda.
20 তারিখ জুন 2022 সারা ত্রিপুরাও 4টা বিধানসভাनि উপनिर्वाचन काउंटिंगनि डेट लेखालाय फायलायै शांतिपूर्णभावे लेखाय पाइमानि परे खवाइनि शहरनि गुलचक्कर सिनि बरम गोनां एमएलए बिसिकेतु देव बर्मा बरम गोनां एमडीसी विद्युत देव बर्माने बरक फाइ दंमा जराव बरने एमन इटबार खितालै जेबेबा गारि बखका एवं खिदारमानि परे बिसिकेतुनि बिनि पिजि खरकता दुखुमांखा अब ताम हुमानि ककबंनाब बरक इलेक्शन काउंटिंग शांतिपूर्ण पाइमानि परे जेबेबा आक्रमण खाइके अब देश हालक गाहाम तंगानि मतन याब जों आबनो तीव्र धिक्कार एवं निंदा जानांगौ अब त्रिपुरा मथा तागारजला ब्लक कमिटिंग बनि बागै जों सानामु जोंगो सारा त्रिपुरा राज्यआव हयतो न आबनि दृष्टान्तमूलक न नुखाना जे जागाव रुलिं पार्टी तंखै आगरतला हाय शहर हयनं आगरतला से बरं नारं मैया अमरतन सैमनि जोंगो थांनाय 23 तारिख बुट बाहायके बरक सापा बुट खाइया बहुत बड़ बुट मारिया बहुत बड़ नगा आसुल कांदा बुट नन बागै माना खाइया अब सत्य फन जबर सैनं आगरतला नारं मारिया अब बिजु पार्टी लागो थाका अर जों सुरमाबो जों बायना दंमानि जों विभिन्न बागै बरक प्रलोभन धनगै अमुक फनगै माबो फनो जों त्रिपुरा मथानि राजनीतिक पलिटिकल हिस्ट्री निर्वाचनी पलिटिकल हिस्ट्री त्रिपुरानि अम हिस्ट्री उनखा जे सुरमाहाय एससी सीटाव शेड्यूल कास्ट सीटाव जों सेकेंड पोजिशन उनखा अब बेलाय रेकर्ड अब बेलाय हिस्ट्री जों कोनो प्रिपारेशन करे आबन सिगां कोनो आरो प्रस्तुति करे एक 10-15 दिन समय मांखा आसुक बायजो जों सेन नेशनल पार्टी तृणमूल कांग्रेस सेन नेशनल पार्टी जोंनि सीपीएम बरक न मेसुनि जों प्राय 12,000 मतन आरो बुट मारे जों आरो सेकेंड पोजिशन थागा जों तंमन ककिया आबनो बरक बिदिङै वान जागै बाहायका त्रिपुरा मथर आसु बुट मानिमान आबनो बरक खिरि जागै आमायके खालायो बरक थाक थाक नम्बराव हिमा हायंगै आतंकंगै बरक सिनि नेतृत्वरक सिनि एमएलए बे एमडीसी ऊपर बरक हमला खाकिया आबनि बागै सिंगरा तिनियो बिखुमिसिं बिं सारामु संग जे आक्रमण खायनाय जे अमु खायनाय गुनसक गुन्दारक आबनो रुतुबुति खायो बरनो उपजोगै सास्ति मारनाय इयाके सिनि सेब आन्दोलन पाथर थांनाय आबनो आं आनि यो तागारजलानि इंगै सिंगरा ini tagarjol sektor ini singar bikumisuk kayo अब बिखुमिसुक सर तागारजल बाजार सिमिया ताबुं जों दंबि बाजार खायफैयो जागा जागा आमचायो जों आबनो बिखुमिसुक खायतो आगामी दिनाव जुदि बरक सन्त्रास मथाय यांके सन्त्रास बाहायके बन्द खायनानि आ लामाबो जों साइमान हायसे जों सारा सिनि नेशनल हाईवे ब्लक फेरना आमा जदिन आम खाय यांके बनि बागै जों खुसिर नाम जों दिनि मिसिंसे आबाय सन्त्रास अमति खायमो हालक बिसिं गाहाम तंनानि चेष्टा खायदै अमाय हालक खायके जोंखुनि हालक गाहाम तंनार गला जोंनि हामबाय